माबा बन लायनो थांदोंमोन ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय ओमफ्राय खारनो हायाखिसैनो ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो सोरखौ आंनि हौवाखौहाय आथिङावहाय मा नाम नोंनि हौवाना दाब्ला नार्जारि सोर दाना गावो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखैनो गाव बे बोरै खबर मोनखोनो माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों साबेसे दंमोन बिसोर जोङो हिनजावफोर गोजा माबा 10 जनसिम दंमोन आङो आंनि फिसायखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो मानो थाङामोन जेनेबा बे बन लायनो थांदोंमोन दंफां दाननो थांदोंमोन नामा बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन साबेसे थाङोमोन बे साथामसोल' जागौमोनदां फरेस्टफ्रा मा बुंदों दा फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों दाननानै लादों होनना बुंदों आं रायज्लायनोबो रोङा नालाय बुजिया आङो एसामिससो ओमफ्राय नोंनि फिसाइया मा बुङो गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होना बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो आथिङावहाय दानदोंनो ओमफ्राय रोदाबो जजोबदों होनना खिन्थादों थोंसेल' ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे दा बहा लाबोखो नोंसोर जोङो बाव सरिबिलावहाय लाबोबाय हस्पिटालावहाय दा मा थासारियाव दङ आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव কেইবাৰ ফায়াৰিং মাৰিছে मैं फालानी ना गेलासिनो के এই সময় ঘুরে লাগিয়া ভাঙি গেল আপুনি বাগৰি ফুৰিছে বাগৰি ফুৰিয়া তথাপি মই লাহে লাহে তথাপি যোৱা নাই লাগি দেখাটো দেখা পাইছে যাওঁ নাই আনা নাই দেখাও নাই মানে ফৰেষ্টৰ মানুহ আপোনাক মানে ঢেল মাৰিছে নেকি খাটা নাই না আপনার খাটাটো খাটা নাই ঢেল মাৰিয়া গুৰিত লাগিয়া কি দি ঢেল মাৰিছে আপোনাক গুৰি দিয়া মাৰা হ'ল নেকি কিন্তু দেখা পোৱা নাই না পিছফালে মাৰিয়া আগতে লাগি গৈছে আপোনাক জংঘলৰ পৰা লৈ অহা নাই ফৰেষ্টাৰে লগে লগে আহিছে ফৰেষ্টবিলাক আপোনাক লৈ অহা নাই আপুনি মানে আহত অৱস্থাতে জংঘলত আছিল পিছত কেনেকৈ আহিল আপুনি গাঁৱৰ মানুহ 4জন মানুহ না 4জন মানুহ আহি কিনে গাঁৱৰ মানুহ কিবা খবৰ দিল এজন মানুহ অহা নাই কি হৈছে কি হোৱা নাই এতিয়াও লাগে ঘৰত পইচা নাই যাই কিনে ইয়াত বিচাৰিছে মই ৰাস্তাত লাহে লাহে ওলাই থাকছি মই আহত অৱস্থাতে ইয়াৰ অৱস্থা লৈ কিনে জংঘলৰ পৰা আপোনাৰ গাঁৱৰ মানুহ ওলাই আনিলে দেখি